खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुन रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव सानाय सुनाय जागोन। देहानि जेंनाखौ लानानै दुखु जागोन। बृष राशि। सोलोंथाइनि फारसे जौगानाय फैगोन। मोजां सोलोंथाइ लानायाव मदद मोनगोन। समजों लोगोसे जेरावबो दावगानो हागोन। मिथुन राशि। खामानिनि फारसे मोजां। दिनै नोंथांनि गोसोआव साननायफोरा जाफुंसारगोन। जेखि खामानि मावा जाफुंसारनो हागोन। कर्कट राशि। नोंनि सोरगिदिं सुथुर बांगोन। सुथुरनिफ्राय रेहाय मोननाय नङा। मावनो लानाय खामानि दामानिफोराव सोरबा सुथुरनि नोजोर गोग्लैगोन। सिंह राशि। नखर संसारखौ लानानै दुखु जागोन। बिसि फिसानि जेंनायाव दुखु दाहाजों सैनांगोन। बायदिसिना सानानै हारसिङैनो दुखु मोनखांगोन। कन्या राशि। हरखाब गुबुन जायगायाव दावबायहैगोन। दावबायनायजों गावनि गोसोनि साननायखौ जाफुंसार होगोन। साननायफोरा गोथों जागोन। तुला राशि। गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन। सोरनिबा थुलुंगाजों खामानियाव गोसो होथाबगोन। मोजां खामानियाव आगान सुरगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि थाखाय दिनै मोजां जानाय नङा। नखरा माबा मोनसे सोलोंनायाव नोंखौ हेंथा होगोन। गोसोनि साननायफोरा आद्रा जानानै थागोन। धनु राशि। गोसोआव गोबां गिनाय फैगोन। गिनाय गोसोजों जेरावबो थाथेरनो हानाय नङा। गिनाय मेवनायजों खामानियाव गोसो जानाय नङा। मकर राशि। जायखिजाया गोदान खामानियावनो नाजानाय थागोन। रोङै खामानिखौ सोलोंगोन। गोसोआव गोदान गोदान साननाय सोमजिगोन। कुम्भ राशि। सांग्रां जा। मुवा बेसादफोर बायनायाव खहा जागोन। खहाखौ मिथिस्लाबनाय नङा। गोसोनि साननायफोरा दसेनो सोलायगोन। मीन राशि। मोजां सान। गोसोआव हास्थायनायफोरा जाफुंसारगोन। नखराव मोजां बेसाद सोरजिनो हानानै गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।